दिनैनि प्रग्रामाथ' बेनो जाहैबाय जोङो AGM बोसोरकिया जोंहा साधारन सभा खुंनाय जायो बावहाय जोङो नानानथा जोङो प्रजेक्ट बा जोङो आसनि लानांगौ जायो जोंनाव गडाउन बेबसायनि सोमोन्दै जोंहा गडाउन गैया गडाउननि जुनै जोङो गडाउन आरो मार्केटिं सेट बेनि जुनै जोङो 1 कौटि लादों ओमफ्राय जोङो बावहाय माखासे आसनि लाफाबावदों माने कार्यकरि जानाय जायो उननि खोथा जोंहा लानांगौ ससाइटि एक मथे बेनाना चिप्स लादों जोङो ओमफ्राय बेसरनि थाव गोथां बानायनाय मोनसे मिल आरो बेखौ लादों ओमफ्राय डायरी मिल्क फार्म बेखिनिखौ जोङो लादों आरो जोङो माने कृषि लन होनो थाखाय जोङो 6 कौटि लादों जों गासैबो बेनिफिसारि माने अंशदारफोरखौ आरो जोंनाव लन होनायनि सिगां लन लानायनि सिगां जोंनावहाय एकाउन्ट मिनि बेंकआवहाय एकाउन्ट खुलिनो जोङो खावलायो आरो खावलायनानै ओमफ्राय जोंनावहाय जोङो हाजोंसो जायो नालाय लना बेबो हेक्टर हिसाब होयो जोङो जेनेबा 1 हेक्टराव 70,000 दा बे जायहा जेसेबांखिनि हा होयो आरो बेनि सोमोन्दै जोङो बेखौ नायनानै सालिर खालामनानै बे मथे जों लन होनो सानदों आरो थांनाय बोसोर दासिमाव जोंहा इनकामा गैया जोङो थांनाय बोसोरावहाय जोङो इलेक्सन गेलेनांदों बहुद खरसा जादों जोंहा ओमफ्राय बिनि सिगां जोङो थांनाय बोसोर मार्चआवहाय जोङो एप्रिल मेनि माइरंखौ जों उथायनानै एप्रिल मेनि कमिसना थांनाय बोसोराव हाबदों आरो दा बिनि जुनै बे मोननैजों लोगो लानानै जोंहा 7,29,000 सामथिं लस जादों जोंनाव दा 4,261 शेयार हल्डार दङ बेनि गेजेरावहाय जोंहा A क्लासावहाय दङ 3,736 ओमफ्राय बाखिया जोंहा लनार आरो माबा थाहैबाय जोंहा D क्लास थाहैबाय आरो बे न'खराव गोदान महरै माने जों थांनाय बोसोराव जोङो बाजेटआव लादोंमोन 3,000 लादोंमोन दा 3,000आव जोङो MCआव रायज्लायनानैहाय 350 जों लादोंमोन दा 350 लानायाव जोंना पाब्लिकफ्रा जनसाधारनफ्रा बे डिप'जिट मबिलाइजेसन एकाउन्ट खुलिनायखौ गिनानै जोङो गासै 249 जनल' होनो हादों ससियेल मिडियायाव खोनानो मोनदों सरकारा माइरंखौ होला आरो बिनि अनगा माबा मोनसे होनाय जागोन बेखौ मा बुङो बेनि सोमोन्दै सेन्ट्रेलावहाय मोनसे पास खालामदों बिसोरो दा माइरंनि बादैहाय 9था बिद होनायनि माबा लादों बिसोर सिद्धान्त लादों दा बेसेबांसिम कार्यकरि जायो आरो बेयो माइरंनि अनगा जेनेबा सिनि आटा ओमफ्राय गेहु ओमफ्राय सयाबिन थाव गोथां संख्रि मटर गासै 9था बिद होनो नागिरदों आरो बिनि सिद्धान्त लादों